खुलुमहरबाय लोगो नोंथांमोन जोंना दायो बिफा फिसा सानैजों मोनाबिलिनि गुदुं गुदुं खुरैसे गाइखेर साहा फुदुंना लानानै मिक्सार पेकेटसे लानानै लोंनो जानो जिरायदों। बेबादि समाव साहा खुरैसे लानानै बेबायदि एसे रेजेंगा जानो मोनोब्ला जोबोद माने गोजोननाय मोनो। दा आरो आं भकतफ्राव थांनांगोन, थांनानै ननितानो जाग्रा मुवाफोर लाबोनांसिगोन आरो बिमाया नन्दिनिखौ लानानै दसे जिरायदों। मानो होनब्ला रावबो लानाय गैया नालाय सानसे माने आखायावनो लाबाय थानांगौ बिमाया, बेनिखायनो बे आखाइफोरा सायो आरो मेंनाय मोनो, बेनिखायनो दा दसे जिरायदों। दा बिमानि बाथ्राफोरखौ साननानै माने जोबोद माने दुखु मोनो आरो गोसोआव। नाथाय आंबो हाजासे मदद खालामनो हाया, आंबो गोबां खामानिफोरखौ मावनो गोनां जायो। मा बुङो, टिउसनफोरखौ लायाब्लाबो जाया, मोनसे मोननै भिडिअफोरखौ बानायाब्लाबो जाया। मानो होनब्ला जोंनाव माने ओरैबायदि आंखाल लोगोफोर। दा एसे एसेनि अननायाव मोजां जालांसिगोन बादि मोनदों, नाथाय जेब्लानो मोजां जागोन होननानै सानो अब्लानो बायदि बायदि जानायानो जाफ्लेबाय थायो आरो। दा जियानो जा लोगोफोर, बोर हरबानो जाबाय। जोंना बेनोसै आरो जोंना बेबायदि जेरैबो जा थासारियाव दं बेखौनो जों दिन्थिनो नाजायो, जेरैबो आर्टिफिसियेल नङा आरो जा दं बेखौनो दिन्थियो लोगोफोर। नोंथांमोना जोंखौ बेबायदिनो मदद खालामबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। नन्दिताया बेफोरखौ जोबोद मोजां मोनो जादों आरो, नङा होमबा नन्दिता? दुस्त।